हेलो लोगोफोर बरायबाय बड जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव दा गोबावथार जाबायमोन स्किमनि सायाव भिडिअ लाबोया आपडेट लाबोया दा फाइनाली लेटेस्ट आपडेट सफैदों बेनो जाबाय स्किमनि अरुणोदय जाय नोंथांमोना राङारि अनसुंथाइ मोनगिरिफोर मोजां रादाब सफैदों बेनो जाबाय बिल नाम्बार आपडेट फैबावबाय दा नोंथांमोना माब्रै नायो स्टेटास तो आं नोंथांमोना लाइभ प्रुफ दिन्थिगोन जे बोरै नायनांगौ आरो माब्रै आपडेट फैदों लेटेस्ट तो नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन जे राङा खायसे हाबदों खायसे हाबाखै होननानै दा माखासे फिसा फिसा प्रब्लेम थाखाय टेक्निकल प्रब्लेम थाखाय राङा मालाबा हाबो मालाबा हाबा दा जायना एकाउन्टआवहाय एसे प्रब्लेम दङ जेरै खायसेना केवाइसि नांना थायो बा खायसेया आईएफएससी कोडआ एसे प्रब्लेम जादोंमोन बेखौ आं नोंथांमोननो हानायसेबां सलुसन होगासिनो दङ दा बेखायनो जों स्टेटासखौ नायग्रोनोसो फैदो बेयाव नाय नोंथांमोना नुनो मोनदों प्रेजेन्ट स्टेटास बे लाइभ नोंथांमोना बेयाव नायदो दा मार्चनि राङाबो हाबसिगोन बिल नाम्बारा आपडेट फैबाय स' नोंथांमोना नायदो 8 नाम्बाराव मार्चनि राङा हाबथारसिगोन 10 डेट जानाय लोगो लोगो जायखिजाया दानि 10 अक्ट'नि सिगांनो राङा हाबगोन नैबे स्किम 1000आहाय स' नोंथांमोना मोनगासिनो दङ आरो बेनिफ्राय फेब्रुवारिनि दाना हाबबाय स' नोंथांमोना नुनो मोनदों 7 नाम्बाराव फेब्रुवारि दाननि इनस्टलमेन्टआबो हाबबाय 1000 बाट बेवहाय स्टेटासा पेन्डिं देखायो अब्लाबो नोंथांमोननि एकाउन्टआव राङा हाबनाय जायो दा जायफ्रा रां हाबदों तो नोंथांमोना कमेन्ट्स खालाम आरो जायफ्रा मोनाखै नोंथांमोनाबो कमेन्ट्स खालाम खिथाहरबानो जाबाय रां हाबदोंना हाबाखै होननानै दा जायखिजाया फेब्रुवारि दाना रां हाबबाय तो नोंथांमोना एकाउन्टआव चेक खालामबानो जाबाय दा बेयावनो लाइभ प्रुफ नोंथांमोना नुनो मोनदों बेनिफिसियारि नाम दङ स' नोंथांमोना नुनो मोनदों बेनिफ्राय जोंहा सासे बेनिफिसियारि नायबावगोन जे जायफ्रा सिगाङाव मोनाखैमोन देग्लाय एबा बे मान्थआव मोनगोन ना मोना जोङो नायगोन बेखायनो जोङो बेक थांनानै जोङो नायफिनसै फैदो हम पेजाव थांनानै दा गोदान एप्लाइ माब्ला जागोन गोबां नेगासिनो दङ आरो एप्लाइ जाखागोन गोदान एप्लाइ जागोन नैबे एप्रिलाव जानायनि चान्स थागोन दा नोंथांमोनाथ' मिथिखायो नैबे मार्चआव बायदिसिना अडिट सोलियो होननानै आसाम स्टेटआव दा बेखायनो एप्रिलाव जानायनि चान्स थागोन गोदान एप्लाइआ दासिम 19 लाखसनाल' होनाय जादों बेनिफिसियारिसफोरनो बे राङारि अनसुंथाइखौ नाथाय बेयाव मेनसन खालामदों अफिसियेल वेबसाइटआवनो जे गासै जोंहा 26 लाख फेमिलिसनो होगोन होननानै दानफायाव 1000 जायनि न'खरा बोसोरसेयाव 2 लाखनि गाहायाव खामायो अब्ला बिथांमोननो होनाय जायो जायफ्रा आइजोफोर दा आं नोंथांमोननो लाइभ प्रुफ दिन्थिसै जाय बिथाङा मोनाखैमोन सिगांनिफ्राय दा बे मोनदोंना मोनाखै जों फार्स्टनिखौनो जों बेयाव जों बे 7 डिजिट नाम्बारखौ जों कपि खालामनानै जोङो बिनि स्टेटासखौ नायनोसै फैदो मा जाना दङ एबा राङा हाबदोंना हाबाखै दा बेखायनो आं हम पेजाव थांफिनसै थ' नोंथांमोना रोंखागौ बयबो रोंखायो दा जों हम पेजाव थांनानै जों जाय डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामदोंमोन अदालगुरिखौ जों बेयाव नायनोब्ला जों गाहायनि अपसन भिउ बेनिफिसियारि स्टेटासाव जोङो थांनानै जोङो डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय जोङो 7 डिजिटखौ बेयाव कपि खालामनानै सार्चआव नोंथांमोना थुना हो नाथाय बेयाव मोनसे खोथा नोंथांमोना बेयाव मिस्टेक खालामनाङा डिस्ट्रिक्टखौ नोंथांमोना मिस्टेक खालामनाङा दा डिस्ट्रिक्ट मिस्टेक जायोब्ला बेबायदि ओंखारगोन तो नट फाउन्ड ओंखारगोन आरो बेखौ जोङो सेलेक्ट खालामफिनबाय अदालगुरिखौ नायदो ओमफ्राय दानिया स' नोंथांमोना नुनो मोनदों भेरिफाइड डेट दा बेवहाय नायदो लोगोफोर कालाइगाव एलएसि तो खायसे खायसे एलएसि फैदों खायसे फैजोबाखै दा फेब्रुवारिनि ओंखारदों बेयाव नायदो नै फेब्रुवारि एन्ड मार्च स' फेब्रुवारिनि हाबबाय बेनिफ्राय मार्चनि बिल आपडेट फैबाय दा मार्चनाबो 10 डेट जानाय सिगां सिगां नोंथांमोना मोनगोन एबा 10 तारिखआव मोननाय जायो दा नायदो लेटेस्ट आपडेट नोंथांमोना लाइभ प्रुफ मोनदों जाय बिथाङा दाखालि सिगाङाव मोनाखैमोन 2021आव दासिम नै फैगासिनो दङ दा बेखायनो नोंथांमोना नेनांगोन सम लायो जायफ्रा गोदान नोंथांमोना दासिमबो मोनफेराखै लासैनो मोनलांबाय थागोन जेब्लानोखि भेरिफाइड जागोन गासैबो प्रसेसा साक्सेस जाबानो नोंथांमोननि एकाउन्टआवहाय राङा हाबनाय जायो दा लोगोफोर गोदान एप्लाइ जायोबा नोंथांमोना थाबैनो आपडेटखौ होगोन आसा खालामो भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट्स खालामगोन एन्ड थ' नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना ला बेबायदि स्किमनि आपडेट मोनो बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव